आयला मा जाखोलै मबाइला हाय मा जाखो मबाइला मारै जाला जोबखो मबाइला आयु मासो जाबाय नामा ब्रा मबाइलालाय आया दालाय मा जाबावनांगौ जाखो मबाइलालाय सोरबा फान्था गेलेयासो हेक खालामलायबाय नामा ब्रा जेने तेने मबाइल गंसे बायबाय माबा हेकसो जाला जोब्बाय दा मा जाबावनांगौ जाखो सिख्लाफोर आंबा नोंसोरखौ जायाखै नोंसोर आंखौ ग्लब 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 मन'गासिनो इसेबां गोथाव मोनथारदों नामाब्रा आंनि गुटिखौ ओइ सन्थला आंखौ दाहोसो दे आंनि गुटिखौ दाजा दे बिदिसो बा गुटि जालायलाया आरोहाय है आं गेलेया बाल लुदु सुदु नै खारलायबाय दा लेब मारिलायबाय थङालिया सिख्लाफोरजोंबो जालासोलै लुदु गेलेनांगौआ माबा साफा साफा लेबसो जाला जोब्बायलै गेलेलालै आंबो सिख्लाफोरजों दिनैनिफ्राय लुदु नोंहालाय माथो जाखो अमा राजा साला मबाइलखौ सोरबा हेकसो खालामगोन ना माखोथाय जेबो नुला आं मबाइलाव जेबो नुला माथो जालायखोब्रा गोदान मबाइलफोरालाय माबालै मबाइलाव खालि नकिया आइफन फेसबुकाव खालि बिदिनोल' एडभार्टाइज फैगासिनो दङलै आं खर' गुदुं जाजोब्बायलै आच्छा सिख्लाफोरनि फट' आपल'ड खालामनाय नुसै ना सेंग्राफोरनि मिम शेयार खालामनाय नुसै खालि नकिया आइफन या माथा गरम जाजोब्बाय आं नोंनालाय नकिया आइफननि जेबो एडभार्टाइज फैथाराखै नामा मबाइलाव गैयालै आंनाव मा नकिया मा आइफन जेबो एडभार्टाइज गैयालै आंना मिया सिख्लाफोराल' ज' जाजना दङलै बांगाल सिख्लाफोराल' बिसोरखौल' बुथुमना दोनो आं फेसबुकाव ओमफ्राय सानैसो बर' सिख्लाफोरखौ दोनदोंमोन आङो लुदु गेलेनानै नांलायना आनफ्रेन्ड खालामजाबाय साला आंना मबाइला गाज्रि जामारबायलै थाबनो मबाइल गोदान लानांसिगोन फेसबुक गोदान खुलिनांसिगोन खालि नकिया आइफन जागासिनोलै जानाय नङा फुङाव सिखारनानै मबाइलखौ दांबानो नकियाया बेसेबां मोजां आइफना बेसेबां मोजां बेनिल' फट' नुसैलै जाला आंना मबाइला गाज्रि जाबाय जायखिजाया मबाइल दखानाव मबाइल गोदान लायनोसै बिदिबालाय ओइ सन्थला दाबा मा मबाइलखौ लाबा साबसिन जागोनलै साला इउटुबाव टेकनिकेल गुरुजिखौबो नायनो रोङासैना आङो बेसो मा मबाइला मोजां बेफोरनि रिभिउ होलाबाय थायो साला मालायनि खोथा खोनासंनानै लानो नागिरग्रा गावहासो नाय माबे मोजां माबे गाज्रि आच्छा नोंथांमोना मबाइल लांनो फैदों नङा होमबा मबाइल लांनो फैयाखै सिख्ला लांनो फैदों सिख्ला दङ नामा साला औथारो मबाइलखौ लांनो फैदों उपाय गैयालै बेफोर जोंनि अपेनिं ग्रिटिंखा जों होनखाथारनांगौ दे खिन्था मा मबाइल नांगौ आंना मबाइला फेसबुकाव बायदिसिना नकिया आइफन फैलागासिनो दङलै एसे मोजां मबाइल नायनानै हरलाय हे बुजियासैलै आं माने आंना मबाइला हेकसो जाखो ना फेसबुकासो हेक जाखो आं मिथिला खालि नकिया आइफन जालागासिनो दङ बेनिखायनो एकदम मोजां मबाइलखौ हरदो आरो ना भाइरासफोर हाबैफोर एकदम मोजां पियर मबाइलखौ हरदो होमबालाय नैबे आइफन 12 मेक्स प्र'खौनो लादो आरो लादोलै अमा राजा हिनजावफोर बायदि बैखौ लागोन बैखौ लाया खालामबाय थानानै खिनो ओंखारजोब्बाय आं नायदोंसोलै आं जिनिसखौ मा बुस्थु होनना ओइ दखानि बाबु मा नामब्रा नैबे फना आइफन 12 मेक्स प्र' आं बहाबा नुनाय मोनदोंलै बे फनखौ बहा नुदोंमोन दे आं बे फनखौ बहा नुदोंमोन माबालै बै इन्सटाग्रामावसो नुलाबाय थायोलै आं सिख्लाफ्रा रिल्स बानायग्रा सिख्लाफ्रा बेबायदि फनखौ लाना आयना खाथियाव देखायबाय थानाया बेनोब्रा फना आच्छा बेनो दा बेनिखायनो नुनाय मोनदों होनदों आं आच्छा बारु थाइबानि लारु बे फनाव मा स्पेसियेल दं खिन्थालाय रिल्स बानायनायनि अनगा बे फना सिकिउरिटि टाइपनि थाखाय बिराद मोजां सिकिउरिटिनि थाखाय फट' लाखोमानानै दोननो हायो बायदिसिना डकुमेन्ट जमा खालामनानै दोननो हायो माने हेक खालामनो हाया आरो दै इसिबां इजि नङा नैबे फनखौ हेक खालामनो आच्छा बेल' आरो दंबावोब्रा नों जायखिजाया लागोनल' होननानै बुं आं खोन्थागोन ना नैबे आइफना मानि थाखाय मुंदांखा आरो मानि थाखाय दाम गोसा आं गासैबो खोन्थागोन ना आच्छा आइफननि दामफ्रालाय बेसेबां दामालाय बारा नङा अनलि अन किडनि मोनसेनि दाम जागोन आरो मोसौ बल'सेनि दाम आइला मासे दामलै मानसिनि किडनि मोनसे आरो मोसौ बल'सेनि दाम आइला नाङालै आंनो साला फन आन्थायावनो इसिबां बुरजा फैसा सोनानै दोनगोन नालै आङो हाय फन थांगोन फैगोन फट' साफायगोन हाय बेखिनियावनो इसिबां फैसा होगोन आङो हाय फट' साफायगोन मोनफा मोननैल'सो हाय सिख्लाफोरनि फट' आपल'ड खालामनायाव फेसबुकफोराव हाय लाभ रेक हरगोन सेक्सि बिउटिफुल होननानै लिरगोन बेखिनियावनो आं इसिबां दाम होनानै बायगोन ना नालाङो बेलेग खोन्था बेफोरबायदि मबाइलखौ नालाङो खिन्थु सोरबाफोर अननानै गिफ्ट होयोबा लागोन आंबो आइफनखौ होमबा बेलेग खिन्थानि आं आइफननिख्रुइ एसे खमाव नांगौबा नैबे भिभ' फनखौ लानो हायो नों आच्छा
मा स्पेशल दं बे भिभ' फनावलाय नैबे भिभ' फना स्पेसियेलि मानसिफोर थगायनायफोरनि थाखाय आरो ना गावनि महरखौ मोजां खालामना दिन्थिनो थाखाय फट' फिल्टार खालामनो थाखाय बिराद मोजां आरो मानसिफोरखौ आंगांगि खालामनो थाखाय आरो नैबे फना आरो आच्छा बारु मानसिफोरखौ थगायोना खायसे खायसेफ्रा फिल्टार बानायनानै फट' साफायखावनानै मोजां मोजां फिल्टार लगायनानै बेनो होमबा फना बेनो हा दामालाय बेसेबांब्रा आंबो सिख्लाफोरखौ आंनि जालाव खोलैनोसै आं मोखां गोजा गोजा नुलायना देलाय खोन्थालाय दामा बेसेबां बारा नङा अमा बुन्दा मासेनिजों समान जागोन आरो दामा माने गिदिर अमा बुन्दाया दै उन्दैया नङा गिदिर अमा बुन्दाफोर थायोना बेफोरखौ जेसेबां फानना मोनगोन बेजों समान आरो बेनि दामा दामालाय थिग थागानो लाजायो दे लागोन बेखौ अपसनाव दोनथ' दै बेनिफ्राय आरो मा फन दंबावो हो एकदम दाम खमावनो बिराद मोजां फन बयनिख्रुइ दाम खमसिन आरो बयनिख्रुइ साबसिन मबाइल दे खोन्था बयनिख्रुइबो दाम खमसिन ओमफ्राय बयनिख्रुइबो साबसिन मबाइल बिराद मा मबाइल नागिरनाय जाखोब्रा नोंनालाय कास्टमारा जेखौ बुङो बेखौनो खोनासंनांगौ कास्टमारा जेखौ बियो बेखौनो होनांगौ मिथिबाय खोन्था बयनिख्रुइ दाम खमसिन आरो बयनिख्रुइ साबसिन मबाइल खोन्था माबा खोन्थालाय गिनांखासोदों आं दंनायालाय मोनसे फन दङ दाम खमाव बयनिख्रुइबो मोजांसिन फन र' खोन्थानि आं नाय बेनो बेलाय बिराद मोजां फन बियो नकिया होननानै बुङो बेखौ बिराद मोजां पुराना रिस्टा दङब्रा बे नकियाजों नाम मा होनो सन्थला बेफोर मबाइलासो ओंखारग्रोदों नङा होमबा माबा लादोलै आं गिनो ओंखारबाय मबाइल जाबानो जाबाय लादोल' नोङो दाथ' नोंथाङा नोंथांनि लुगैनाय बायदि फन मोनबाय नङा होमबा दाम खमावनो मोजां फन खिनो दामाद पस्ट सुनो थाखाय मोजां बेनिफ्राय दाउ अमा खुबैनो थाखाय मोजां बायाबो जियाबो आच्छा बेखौनो लामारनांसिगोन बायदि मोनबाय आं नकियाखौनो ओरैबायदि सैमा फाग्लिफोर सोंख्रावबाय थायोलै जों गामियाव बिसोरखौ मालाबा मालाबा रागा जोंबा खुबैख्रांनो लानोसै आं बे नकियाखौनो आच्छा बारु थाइबानि लारु नोंथाङाथ' आंनो नकियाखौ खोन्थिबाय भिभ'खौ देखायबाय हाय बेनिफ्राय आइफननि सोमोन्दैबो बुंफोरना होबाय दानिया खोन्थालाय माखासेफोर कम्पानिनि मबाइल दंबावो बिसोर मा खामानियाव उदायो मानि थाखाय मोजां नकिया आइफन आरो भिभ'खौ गारनानै बिसोर मोनथामखौ गारनानै जेसेबांखिनि ब्रेन्डनि मबाइलफोर दं बिसोर मिम शेयार खालामनो थाखाय मोजां मालायनि फट'फोराव कमेन्ट होनो थाखाय बिराद मोजां बेनिफ्राय इउटुब सेक्सनाव थांनानै कमेन्ट हरनो थाखाय बिराद मोजां कमेन्टआव नांलायलायनो थाखाय बिराद मोजां माखासे ब्रेन्डनि फनफोरा माखासे बेलेग कम्पानिनि मबाइलफोरा आरो आच्छा दे नकियाखौनो हरदो आइफनखौबो लांदोब्रा नालाय आंनो नकियाखौनो लानोसै आङो बेनिफ्राय आइफनफोरखौ सोरबा गिफ्ट होबा लागोन आंबो गावनि फैसा होनानै लाथ'आ र' दे होमबा नोंथांनो आं नकिया फनखौनो हरनोसै माबार